बुट दंनाय अ 16 तारिख बुट न नासिंलायमां बुबाग्रा सामानि खानसानि मारि 1 लास्ट फाइट 2023 सामानि नासिमां ताइ साप्ता कासे कालिया आपनि बागै जों बसकांनि 16 तारिखआव आन्द्र समारि मा बुट मारलायनाय कारण के जों अर फाइनाल रक्त जतन आन्द्र समारि न बुट दिनाय पियाबा जों तेबो चिनि आखु बुकु आतिय सजन जारा कसाक हिंतंनाय बीजेपी हिंतंनाय कांग्रेस हिंतंनाय बरं नबो मा बुजकनाय जों सीपीएम नबो जों नायनायखा आगिव जरारि नायखा कांग्रेस नबो जरारि नायखा जों आईपीएफटी बीजेपी नबो जरारि नायखा ताबो बुबाग्रानाव वासा जरारि नायलायानो जों अकक मा सालायनाय जों अताय साप्ता कायसासि कालिया बुबाग्रानाव जरारि नायनि बुबाग्रा जों ताम खायनानै थाङै दं जों बुबाग्रानोबो नायथायख्लायो हा बुबाग्रा बचिनि राजा 184 जन राजा लास्ट राजा महाराजा बीर विक्रम किशोर मानिक बाहादुरनि बुसुक थै बै गोरोंजाक थै बाहानबाय गोरोंजाक बबचिनि राजा तमाबाय जों बेलायके कपाल काहाम बुनि देशबो राजा राजबंश जागारक दंगो पियाबा बंखा राजा कथां करिखा पिया चिनिखे कथां तंको राजाबो कथां तंको चिनि राजमाताबो कथां तंको चिनि कुमारी संबो कथां तंको राजकुमारी संबो जों बुसो कपाल काहाम ताबुक चिनि महाराजा जोंनो तुइ दुलैनाय बिनि प्रजारावनो तं थाइरि कलांनानि बागै ताबुक यासाक सक तंमानि जरा जों लगिरिनानि दरकार ताइ साप्ता कायसासि कालिया जों बनो लगिरिनानि अ लगिरि थानिनो रिथानि जों सिलाइ गुलि बाया बुलेट बाया कायसा या सिकंसा बायसे अ या सिकंसा कायसा अस्त्र अ या सिकंसा अस्त्रंकाय फाइनाय 16 तारिखो 3 नम्बर चिनि आंध्र समारि तंनाय अ आंध्र समारिओ अ यासि बाय थांगै दिप रिनानि आसक सिसिनि अस्त्र तंगो आपनि बागै फाइदि जों आबो आगि नि कग्रंनो पगलायै फाइदि महाराजा कथां तंको बुबाग्रा जोंनो मोथांनानै थां तंगो आपनो वान सुगै सपना देबरमनो नासिगै बुट तारिदि महाराजानो बुबाग्रानो नासिगै नर बुट लाय जादि चिनि कुसुं तंग थानानि बागै नाय चिनि नेक्स्ट जेनेरेशन चिनि सुखथाय बरारासि तंगै थानानि बागै जों खानसानि मारिवो आंध्र सब मारि बुट मारि लायनाय इनफेरो आर नरक जदि बुट दिवैनाय आनो जदि एमएलए नाम रह कांकाय आंबो नंनि जे मानथाय सकथाय फाय पुसुगु तुनुरि फाय मानाय अरवो नरक जदि आनो एमएलए नामै विधानसभा पाथकाय आंबो गिरातार त्रिपुराले नि ककनो दाबि खायमानाय नरक अमो हायके आनो सुजुग्रिवान ने आनि आसाताय विश्वास दंगो नरक आनो सुजुग्रिनाय फियाबा आं तेबो कग्रेनाय नंनि सुखे दुखे नंनि बिपदे आपदे आं बासानाय नरक आनो फुन खायमानो कक सायमानो मालाय मानो अमो हायके नरक ना आं कग्रिवो आं कुनु दिनो फानो नरक नो याकारि थांगलाक बाक्सा सावो अरो एमएलए रक चालांनाय रक एमएलए थांनाय रक खरक साफानो बरक ताय फायनाय फैया एमएलए ओंखा पाइखा हिनि साफायो आं बुरि इंगै बुमा इंगै कग्रवो आं केबनो खाजानि केबनो फिकुनि हिंगलाक बुसाले बुसानो जे बुमा बनो बुजिवो बुसानो केबनो खाजानि हिया केबनो फिकुंनि हिया बुसा जेसे पानो कखनाया अंथं मिरिक शयतान अंथन हाय फानो निनि दादानि बागै खातिदि निनि मुनायनि बागै खातिदि हिनि नाय बाक थानिबो समान खायनो चारिओ अ बुसा बलाय मिरिक बनो कम चारिना आमतैबो साया बुमाले बुमानो आं बुमा हिसाबै नं थानि फाइजाक नरंना आसावै ताइ नं बरसा बाय आं फाइजाक नरं आनो सुजुग रिखा हंकाय नरंनि बागै आं सामुं तांनानि बागै नरं आनो याफारका हंकाय आनि सामुं वासा नायनायदि बुमा हिसाबै आं बुमा हायके सामुं तां नरक बाय आं सब समयनो कम्युनिकेशन तंनाय ताइ नरक बाय फाइ नुकजाक फाइनाय ताइ मालायनाय नरक आं बाय फाइ मालाय मानो बारा कक सालिया नरक आंद्र समारिओ 16 तारिखो थाङै बुट रि जादि हिनाय नं थाने कबुं मुंनारगो ताइ नंनि बुट যখন বুট দিয়ানো তি বুতাম রিওয়ানো সাউন अंगिया सा पर्यंत ताइ याकार दि साउन अंगिया उइनाराव याकार फाइका हंकाले नं बुट अंगिया नाय आप्रो पि इंका कायसा शब्द अंगानो आ शब्द अंगिया सा पर्यंत नर आरो सिनि तंदे कुनु गाब्रंनानि कक्रै किरिनानि कक्रै चिनि एलाकाओ जों बुट दिनानि ताम किरिनाबा हे दिबा थांगै किरिना लाचिना कक्रै गाब्रंनाबो कक्रै नरक थांगै आंद्र समारिओ ति बुतामो थांगै सिनै बुट दिहिनाय नं थाने कबुं मुंनारगो ताइ बुबाग्रानि 1 लास्ट फाइट
जितेगा हारेगा लेकिन करके रहेगा हिन सामानि आबरक नरक मुतु तंगानो बुबाग्रा जों ताक मुथांनानि ताइ फियकनानि थां तंमानि जरावो के बफानो अब तापक दिहिनि कक नरक कचारिनो आनि कक किसि सामारनो मथाका हामबाय जतननो खुलुम